अनजालु अनजालि फरायसाफोर, आसा खालामो नोंसोरो दा सोलिबाय थानाय लकडाउन पिरियडखौ न'आवनो थानानै मोजाङै मानिना सोलिगासिनो दङ। आं आरो आसा खालामहरबावो नोंसोरो समखौ ओरैनो हगाराबालानो फरायगासिनो दङ। स' नोंसोरनि फरायनो थाखाय क्लास खालामनो डाइरेक्टलि स्कुलाव मोनाखैब्लाबो नोंसोरनो गोबां सुबिदा आथिखालाव होदों जे इउटुब, गुगोल बायदिसिना जिथु एप्सफोर दङ, बे एप्सफोराव नोंसोरो नोंसोरनि फरा बिजाबनि माखासे आयदाफोरखौ फोरोंनाय नुनो मोनगोन। स' बेफोरखौ नायोब्ला नोंसोरो गासै क्लासाव फोरोंनाय बायदिखौनो मोनथारगोन, खालि नोंसोरो मोजाङै फल' खालाम। बेनि अनगायैबो सेबाया दिहुननाय जिथु इडु एप होननाय मोनसे, सरि, इडु एइड होननाय मोनसे जिथु एप दङ, बे एपखौ नोंसोरो फल' खालाम। बेवहाय स्पेसियेलि सेबाया नोंसोरनि थाखायनो दिहुनदों बे एपखौ। बेवहाय गुबुन गुबुन साबजेक्टनि गुबुन गुबुन फोरोंगिरिफोरा फोरोंनाय माखासे माबाफोरखौ, बाथ्राफोरखौ मोनगोन नोंसोरो। स' आसा खालामो नोंसोरो बेखौ फल' खालामगासिनो थागोन। स' दानिया जों फरासिम थांनोसै। स' गिबियावनो नैबे सावगारिखौ नाय। बे सावगारिया जाबाय फांसे दंफां। नैबेयो फांसे दंफां आरो बे दंफांनि एसे गोजानाव सासे मानसि दङ। बे सासे मानसिया गसंनानै बे दंफां बिजौसिम नोजोर खालामहरदों। बेखिनिया जाबाय जानथाय, एसे एसे गोजानाव गसंनानै दङ। स' बे रोखोमनि माबाखौ नायोब्ला जों दंफांनि जौथाय आरो बे हासा बेनिफ्राय नै नायनाय नोजोर, बे नोजोरखौ नायोब्ला जोङो मोनसे आखान्थिथाम महर नुनो मोनगोन। बे आखान्थिथाम खनाथि आखान्थिथाम, बिखेखय बेखिनिया खनाथि आखान्थिथामनि महर नुनो मोनगोन। बे खनाथि आखान्थिथामनि सानदांथायखौ लानानैनो जोङो माखासे बेनि जेंनाफोरखौ सुस्रांनो हागोन। बेहाय जिथु जानथाय बा दंफांनि जौथाय, बे रोखोमनि जखाफोरखौ जों दिहुननो हागोन। दा बेफोरबादि जानथाय जौथाय दिहुननो हानाय जिथु सोलो, बे सोलोफोरा थाम खनासु होननाय आयदानि सिङाव गोग्लैयो। थाम खनासु, इंराजि बेखौ मा होनो? ट्रिगन'मेट्रि। ट्रिगन'मेट्रि, ट्रिगन'मेट्रि। बे ट्रिगन'मेट्रिया मा मा हाबना दङ? मा मा सोदोब हाबना दङ? ट्राइ दङ, ओमफ्राय गन दङ, ओमफ्राय मेट्रन। बे मेट्रि, मेट्रन, बेखिनि पार्टखौ जोङो मेट्रन होनना बुंनांगोन। मेट्रन, मेट्रन, मेट्रन। स' बेवहाय ट्राइनि ओंथिया जाबाय थाम, गननि ओंथिया जाहैबाय आखान्थि, बेनिफ्राय मेट्रननि ओंथिया जाहैबाय सुनाय। थाम आखान्थि सुनाय, अर्थात थाम खनासुवारि होननानै बुंदों। बेखौ जोङो बर' रावै थाम खनासुरि, सर्टलि थाम खनासुरि। दा बेफोरबादि थाम खनासुवारि जिथु दङ, अर्थात ट्रिगन'मेट्रियाव गुबैयै मा बेयो जे आखान्थिथामनि माने जिखिनि आखान्थिफोर दङ, बे आखान्थि आरो खना, बे आखान्थि आरो खना बेफोरनि गेजेराव जिखिनि सोमोन्दो दङ, बे सोमोन्दोफोरखौ फरायसंनाय। स' दानिया जोङो बेबादि आखान्थिफोरनि रुजुनायखौ लानानैनो जोङो माखासे थाबिथा गायसंनो हागोन। गिबियावनो आं नैबे आखान्थिथाम मोनसे लानि। हमना लाबाय नैबे मोनसे आखान्थिथाम, खनाथि आखान्थिथाम। बेवहाय बेयो, ओमफ्राय बेयो। बे आखान्थिथामनि मुंखौ जों लानोसै ABC। ABC आखान्थिथाम। बेयाव इ जाबाय खनाथि, बाखि ए आरो सि बिसोर जाबाय खनासा। ए आरो सि बे जाबाय खनासा। स' बेवहाय जोङो ए खनानि थोंजोङै उल्थायै जा दङ, बेनि मुंखौ जों बुंगोन ए खनानि उल्था आखान्थि। आं सर्टै लिरबाय, ए खनानि उल्था आखान्थि, अर्थात बेखौ इंराजियाव अपजिट साइड होननानै बुंगोन जोङो। अपजिट। गुसुङै अ होननानै लिरथ'नो हागोन। बेनिफ्राय नैबे खनाथि खनानि, बे खनाथि खनानि थोंजों उल्थानि थानाय बेखौ जोङो मा होनना बुङो? लाव आखान्थि, लाव आखान्थि बुङो, लाव आखान्थि, लाव आखान्थि। बेनिफ्राय नैबे आखान्थिखौ होनगोन ए खनानि नांजाब आखान्थि, नांजाब आखान्थि। आं गुसुं आखान्थि, नांजाब आखान्थि। बेवहाय खनासा खनानि लोब्बायाव बे गुबुन गुबुन जिथु मोनथाम आखान्थि दङ, बे आखान्थिफोरनि गुबुन गुबुन रुजुथायफोरखौ जोङो थाम खनासरि रुजुथाय होननानै बुंनाय जागोन। थाम खनासरि रुजुथाय माने जों जुदि रुजुथाय लानो थाङो, नैबे ए खनानि नांजाब आखान्थि ओमफ्राय ए खनानि उल्था आखान्थि, बे मोनसे मा लायो? लाव आखान्थि। स' बेजों बेजों रुजुथाय लानो हागौ एबा बेजों बेजोंबो रुजुथाय लानो हागौ एबा इजों इजोंबो रुजुथाय लानो हागौ हो। स' बेफोरबायदि रुजुथायफोरखौ जोङो उल्था उल्थि लालायबाय थानो हागौ। स' बेफोरबायदि मोननाय जा रुजुथाय, बेफोरखौ थाम खनासरि रुजुथाय होननानै बुंनाय जागोन। स' बेफोरबायदि रुजुथायखौ जोङो जुदि नायनो थाङो मा, फार्स्टआवनो आङो नोंसोरनो बेयाव जिहेथु आखान्थि थामखौ ए बि सि होनना बुंखादों, ओंखायनो बे मुंफोरखौ मख'आबालानो जास्ट बिसि, ए बि बा ए सि ओरैहाय मख'नो नागिरदों। स' बेवहाय आखान्थिनि रुजुथायखौ मोनसे लानाय जोङो ओमफ्राय BC by AC, BC by AC, बे मोनसे रुजुथाय। बे रुजुथायनि मुंखौ दोननाय जादों मा? जे साइन, साइनखौ SINE लिरो, SINE। स' बे साइन ए होनना लिरबानो जागोन। अर्थात बेहाय ए खनानि साइन, बेयो जाबाय ए खनानि साइन। बे ए खनानि साइन होननानै मुं दोननाय जादों BC by AC। स' बे बिसि माने मा? बिसिया जाबाय बे ए खनानिनो उल्था खान्थि, ए खनानि उल्था खान्थि। ओमफ्राय एसिया जाहैबाय मा? लाव खान्थि। बेबायदिनो आरो गुबुन रुजुथाय मोनबावगोन जोङो AB by AC। बेवहाय ए बिया जाबाय ए खनानि नांजाब खान्थि, ओमफ्राय एसिया जाहैबाय लाव खान्थि, एसिया जाहैबाय लाव खान्थि। अर्थात थामहिनबा मा जाखो? नैबे सानैया ए खनानि नांजाब खान्थि, ओमफ्राय नैबे एसिया जाहैबाय लाव खान्थि। स' बेनि मुंखौ दोनदों कस ए। कसआ कसाइननि सर्ट फर्म, कसाइन, COSINE, कसाइन बिनि सर्ट फर्म। स' बेफोरबायदि मुं दोनदों। बेनि उनाव बेफोरबायदिनो जोङो BC by AB, BC by AB ओरैहाय रुजुथाय मोनसे लाबावनो हागौ। बे जाहैबाय मा? टेन ए। बे टेना टेनजेन्टनि गुसुं फर्म, टेनजेन्ट, TANGENT, tangent बेनि गुसुं फर्म। बेखौ जोङो टेन ए होननानै लिरनाय जायो। अब्ला बिसि बाय ए बिया टेन ए। बिसि माने मामोन? ए खनानि उल्था आखान्थि, ओमफ्राय ए बिया जाबाय ए खनानि नांजाब आखान्थि। स' बेफोरबायदि रुजुथाय जोङो लानो हागौ आरो गुबुन गुबुन रुजुथायफोरबो जोङो लाबावनो हागोन। बेहाय AC by BC, नैबे बिदि AC by BC ओरैबो लानो हागौ जोङो, AC by BC। एसिया मामोन? एसिया जाबाय लाव आखान्थि, बिसिया जाबाय ए खनानि उल्था आखान्थि। स' बेखौ जोङो मा मुं मोनगोन? कसेक ए, बे जाबाय कसेक ए। बेबायदिनो AC by AB बो लानो हागौ, AC by AB। एसिया जाबाय ए खनानि नांजाब आखान्थि, बिसिया जाबाय, सरि, ए बिया जाहैबाय मा? ए बिया जाबाय एनि नांजाब आखान्थि, ओमफ्राय एसिया जाहैबाय मा? नैबे एसि लाव आखान्थि। स' बिनि मुंखौ मा दोनदों? सेक दोनदों। सेकआ सेकेन्डनि SECANT, secant, बेनि सर्ट फर्म। बेबायदिनो आरोबाव जोङो लाबावनो हागोन AB by BC, AB by BC, AB by BC. ए बिया मामोन? ए खनानि नांजाब आखान्थि। बि सिया मामोन? बि सिया जाबाय ए खनानि उल्था आखान्थि। स' बेनि मुंखौ मा दोनदों? कट ए, कट ए अर्थात कटेनजेन्ट। कटेनजेन्टनि सर्ट फर्मा जाबाय कट। ओंखायनो बे AB by BC खौ मा मुं दोनदों? कट ए। बेहाय आङो आखान्थिथामनि मुं होखानायखाय बे रोखोमै ए बि, बि सि बा सि ए ओरैहाय बा ए सि ओरैहाय लादों। बेनि अनगायै जुदि गुबुन मुं लायोब्ला, साप'ज बे एनि बदलै बेहाय जुदि पि लायोब्ला, बिनि बदलै जुदि किउ लायोब्ला, सिनि बदलै जुदि आर लायोब्ला, अब्लानिया मुंफोरा एसे, बे मुङा एसे सोलाय सोल' जागोन। खालि गोसोआव लाखि नोंसोरो, बेहाय जोङो BC by AC होनदों, माने बे बि सिया माखौ फोरमायदोंमोन? एनि उल्था आखान्थि, एनि उल्था आखान्थि। बेनिफ्राय ए सि माने लाव आखान्थिखौ बुजायदों। आं सर्टै लिरदों। नोंसोरनि फरा बिजाबनि पेज नाम्बार 226आव, पेज नाम्बार 226, बे पेजाव मोजाङै जुदि नायो, अब्लानो बेबायदि रुजुथायफोरखौ मोनगोन। स' बे रुजुथाया जाबाय बे खनाथि आखान्थिथामनिनो आखान्थिफोरनि रुजुथाय। बे मोनफ्रोम रुजुथायखौ जोङो गुबुन गुबुनै मुं होनाय जादों, गुबुन गुबुनै मुं होनाय जादों। बेहाय मोनसे बाथ्राखौ नोजोर खालामखा थोंजोङै, साइन ए, साइन एयाव जों मा मोनदोंमोन? BC by AC. स' थिग BC by AC, ओमफ्राय जोंहाय थाङै थाङै जोङो AC by BC, नैबे AC by BC, बे साइन एनिनो उल्था नङाना? इयो BC by एसिमोन, अर्थात नैबे मा जाफैबाय? AC by BC जाबाय। अर्थात साइन एजों कस एजों उल्था उल्थि। थिग बिदिनो नैबे कस एयाव मोनो जों AB by AC। स' बेहाय AC by AB होननो नागिरनाय, AC by AB, AC by AB, नैबे बे अब्ला कस एनि उल्था, अर्थात कस एनि उल्था नैबे उल्था उल्थि, मोनसेया मोनसेनि उल्था उल्थि। बेनि उनाव टेन ए याव मोनदों जों BC by AB। नैबे रोखोमनि AB by BC कट एयाव मोनगोन जों, बेनि उल्थायै कट एयाव ओरैहाय उल्थायै मोनगोन जों, उल्था उल्थि। जिहेतु आखान्थिया मोनथामानोल'खा, खनाथि आखान्थिथाम मोनथामानोल' आखान्थि दोङो, बे मोनथाम आखान्थिखौ जोङो बिदिनो रुजुथाय लालाय लायोब्ला सोरबा सोरनिबा उल्था जायो। स' बे रोखोमनि थाथायखौ नायनानै, रुजुथायखौ नायनानै जोङो गुबुन गुबुन था बिथा, अर्थात थामहिनबा जों बेखौ फर्मुला होननाबो बुंजायो, आइडेन्टिटिस। स' बेफोरबायदि था बिथाफोरखौ जोङो उनावहाय नायगोन। स' दिनै बेखिनि आखान्थिथामनि रुजुथायखौ आं नोंसोरनो होबाय, जायखौ जोङो ट्रिगन'मेट्रि होननानै बुंनाय जादों। बेखौ नोंसोरो मा चेप्टाराव मोनगोन? चेप्टार नाम्बार 8आव मोनगोन हा, चेप्टार नाम्बार 8। ट्रिगन'मेट्रिनि सिनायथि होनाया बेखिनियानो। अके, thank you.